साफ्रोम नायगिरि नोंथांमोनखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै खुलुमहरदों आरो लोगोसे बयखौबो बरायदों। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनै जोङो बे भिडिअनि गेजेरजों मोनसे बेबायदि गोबां गोनांथि बिषयाव बाथ्राखौ सावरायगोन। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, जोंनि गोसोआव माब्लाबा नङा माब्लाबा थारैनो बेबायदि सोंलुफोरा फैदों जानांगौ, जेरावहाय जोङो गोबां समावनो आरज गाबो आरो जेब्ला जों आरज गाबो बै गाबनाय समायाव जोङो मेगन मोदै गहोयो, मानोना जोङो जिसु ख्रिस्टनियाव फोथायनायखायनो जोङो बिनियाव आरज गाबो। नाथाय जुदियो जों फोथायनानै आरज गाबदोंब्लाबो माब्लाबा जोङो आरजनि फिननायखौ मोननो हाया। अब्ला मा अनजाग्रा नायगिरिफोर, दिनै इसोरा जोंनि आरजखौ खोनासङाखै नामा? ना बियो जोंनिफ्राय गोबां गोजानाव दङ नामा? एबा जोंनिफ्राय गोजानाव थाबाय नामा? ना जोंनि आरजनि फिननायखौ होयैनि एबा जोंनि आरजखौ खोनासङैनि माबाफोर गुबुनसो जाहोनफोर दं नामा? येस अनजाग्रा नायगिरिफोर, दिनैनि सावरायगोनानो जागोन जाहैबाय जों गोबां दुखुजों, फोथायनायजों, गोबां गाबनायजों आरज खालामब्लाबो जों माब्लाबा आरजनि फिननायखौ मोननो हाया। मानो मोननो हाया? जों बैखौ नायगोन आरो बाइबेलनि मददजों जोङो गासै 6टा पइन्ट नायगोन आरो बे 6टा पइन्टखौ जेब्ला जोङो बुजिगोन, मोनथिगोन, रोंगोन, अब्लाना गासै बाथ्रा फारसे जोङो रोखा जागोन जे जोङो मानो थारैनो जोंनि आरजनि फिननायखौ मोननो हाया, बे बाथ्राखौ जोङो बुजिगोन। अनजाग्रा नायगिरि लोगोफोर, नोंथांनि जिउआवबो बेबायदि जानानै दङ नामा? नोंथाङाबो आरज गाबगासिनो दङ, नाथाय आरजनि फिननायखौ मोनाखै। जुदि बेबायदि जानानै दङब्ला बे भिडिअआ खास करि नोंथांनि थाखाय। येस अनजाग्रा नायगिरिफोर, बे भिडिअआ नोंथांनि थाखाय। दे अब्ला जोबजासिम भिडिअखौ नायदो जेन नोंथाङा रोखा जायो। सेथि पइन्ट, बेनो जादों जाहैबाय पापजों बुंफबनाय जिउआ आरजआव बाधा लाबोयो। बे बिषयाव गोथार बाइबेला गितफोरनि 66 नम्बरनि 18 सिरियाव ओरैहाय बुंदों, गोसोआव आङो इनायनि फारसे नायोमोनब्ला फोरबुआ खोनासंनाय नङामोन। आरोबाव मोनसे बाइबेल सिरि फरायबावनो हास्थायदों, बे जाहैबाय बोसोन बिजाब 15:29 सिरि। मोजां मानसिया फोरबुनियाव आरज खालामब्ला खोनासंजागोन, आन्थाय गाज्रि मानसिनि आरज खालामनायखौ खोनासंनाय नङा। अनजाग्रा नायगिरिफोर, जेब्ला जोङो मिथिनानैनो पापखौनो जुदि मावबाय थायोब्ला एबा जुदि पापावनो जोङो थांनानै थाबाय थायोब्ला, अब्लाना जोंनि आरज आरो इसोरनि गेजेराव मोनसे गिदिर गोजौ बेरा जायो। जों गोबां समावनो सानोदि जे इसोरा जोंनि आरजनि फिननायखौ होथों, इसोरा जोंनि आरजखौ खोनासंथों होननानै, नाथाय जों गोबां समावनो बिनि आज्ञा, बिनि बिथोनखौ जोङो मानिया। अनजाग्रा नायगिरिफोर, पापा जे खालि गोरोन्थिल' बे नङा, नाथाय पापा जोंखौ इसोरनिफ्राय गोजान खालामो। बेनिखायनो अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, नोंथाङा जुदि आरजनि फिननायखौ मोननो हायाखैब्ला मोनसे खामानिखौ मावनायनि गोनांथि, बे जादों जाहैबाय नोंथाङा नोंथांनि जिउखौ नायबिजिरग्रो। जानो हागौ नोंथांनि जिउआव बेबायदि पापफोरा दंखोमायो जाय पापखौ नोंथाङा दोनखोमादों। नोंथाङा गावखौनो सों एबा गावनि गोसोआव सों जे आङो माबाफोर पापखौ दोनखोमाफ्लांदों नामा, बेबायदि होननानै सों। आरो गावनियावनो सों एबा गावखौनो नाय जे आं बबेबा गोरोन्थि लामायाव दङ नामा। अनजाग्राफोर, इसोरा अनसुला, इसोरा निमाहा होग्रा। नोंथाङाबो जुदि आरजनि फिननायखौ मोनाखैब्ला जानो हागौ बे सेथि पइन्टआ नोंनि जाहोन जानो हागौ जे पापजों बुंफबनाय जिउआ नोंनि आरजनि फिननाय लाबोनायाव जेंना होदों एबा जेंना लाबोदों। दा बेयावहाय बेखौ नायबिजिरगोन, गावनि जिउखौ नायबिजिरगोन। दानाब्ला जोङो थांदोनि नैथि बाथ्रायाव, बेनो जादों जाहैबाय गोरोन्थि बिनाय, रं मटिभ। जेरावहाय बाइबेला ओरैहाय बुंदों, जाकबनि 4:3 सिरि, नोंसोरो बियो नाथाय मोना, मानोना नोंसोरनि साननायफ्रा गाज्रि, नोंसोरो गावखौ गोजोन होनोल' बियो। अनजाग्रा नायगिरिफोर, जों माब्लाबा आरज खालामो, इसोरनियाव बियो, नाथाय बै बिनाया इसोरनि महिमानि थाखाय, इसोरनि गौरबनि थाखाय, इसोरनि बाख्नाय जानायनि थाखाय जाया। जों गोबां समावनो गावनि गोजोननायनि थाखायल' बिनानै लायो, गावनि इच्छानि थाखायल' बिनानै लायो, गावनि स्वार्थखौ सुफुंनो थाखायल' बिनानै लायो। अनजाग्रा ख्रिस्टनि बिसा नायगिरि लोगो नोंथांमोन, दिनै नोंथांमोननो मोनसे गोथौ बाथ्राखौ बेखेवनानै एबा बुंनानै होनो नागिरदों। बेनो जादों जाहैबाय, इसोरा जोंनि हास्थायनायखौ, लुबैनायखौ जाफुंहोग्रा माबा मोनसे मेसिन नङा। बियो सासे अनसुला बिफासो। जोंनो बबे समाव माखौ नांगौ, मा गोनांथि जानानै दङ, बियो मोनथिगौ। बेनिखायनो जोंनि बिनाया जुदि गोरोन्थिब्ला बे गोरोन्थि बिनायनि फिननाया थोंजोङैनो नङा होनाय नङा होननानै बियो जागोन। अनजाग्रा नायगिरिफोरजों गोबां समावनो जोङो गोरोन्थिखौ बिफ्लाङो, जायनि जाहोनाव जोङो जोंनि बिनायफोरखौ जोङो मोननो हाया एबा जोङो मोना। बेनिखायनो जोंनि बिनाया रं मटिभजों नङा, नाथाय सैथो मटिभजों जानो नांगोन। दानाब्ला फैदो थामथि पइन्टआव, जों जे आरज खालामब्लाबो फिननाय मोननो हाया, बिनि थामथि जाहोन बेनो जादों जाहैबाय
फोथायनायनि आंखाल। गोथार बाइबेला माथाइनि 21:22 सिरियाव ओरैहाय बुंदों, नोंसोर फोथायब्ला नोंसोरो जेखौ हास्थायनानै आरज खालामगोन बेखौनो मोनगोन। जों गोबां बार एबा गले गलेथ' आरज गाबो, नाथाय जोंनि गोसो इसिङाव गोबांनियावनो सन्देह थायो आरो सन्देह थानायखायनो बै मानसिनिफ्राय बेबायदि सोदोबफोरा ओंखारफैयो एबा रावफोरा ओंखारबोयो जे मोनब्लाबो मोनाब्लाबो बिबाय होननानै, मोननोबो हागौ मोनाबो जानो हागौ, दे आङो आरजखौ खालामबाय अब्लाबाबो होननानै बेबायदि सोदोबफोरा ओंखारबोयो। अनजाग्रा नायगिरिफोर, फोथायनायाव जानो हागौ, मोनगोन खोमा, मोनगोनदां बेबायदि जाया। फोथायनाया गोग्गोम जानो नांगौ, सिमावनो हायै सिमावजायै जानो नांगौ। बेखौसो फोथायनाय होननानै बुङो, जेरावहाय जागोन खोमा, जागोनदां, मोनगोनदां, मोनादां बेबायदि बुंनाया फोथायनाय नङा। अनजाग्रा नायगिरिफोर, जेब्ला जोङो फोथायनानै आरज खालामा अब्लाना जोंनि आरजआ खालि सोदोब एबा बाथ्राल'सो जानानै थायो। बियो सैथो आरज नङा, नाथाय बियो केबल सोदोबल'सो जायो। जेरावहाय फोथायनाय गैया बेयाव सोदोबल'सो थायो। अनजाग्राफोर, जिसु ख्रिस्टआ जोंखौ हास्थायो जों जे कमप्लिटलि फोथायनानै आरज गाबो बेखौ बियो हास्थायो। अनजाग्राफोर, नोंथाङा जे आरजनि फिननायखौ मोननो हायाखै, बिनि जाहोना बे थामथि जाहोनाबो जानो हागौ, जेरावहाय नोंथाङा गोगोमै फोथायाखै। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर, जोङो ब्रैथि फारसे आवगायलांदोनि। आरजनि फिननायखौ मोननो हायैनि ब्रैथि जाहोनानो जादों जाहैबाय धर्ज गैयै एबा सैसोनाय गैयै, इमपेशेन्ट। अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, इसोरनि समा जोंनि सम नङा। जों गोबां समावनो गोख्रै फिननायखौ नागिरो, नाथाय अनजाग्राफोर, इसोरा गावनि सम बायदि खामानिखौ मावो। बेनिखायनो गोथार बाइबेला उपदेशगिरिनि 3:10 सिरियाव ओरैहाय बुङो, मोनफ्रोमबो बिसयफोरनि थाखाय बियो थिग समफोरखौ फसंखाबाय। अनजाग्रा नायगिरिफोर, माब्लाबा इसोरनिफ्राय जुदि गोख्रैनो इमिडियेटलि जुदि फिननाया फैयाखैब्ला अब्लाना बिनि ओंथिया, बिनि फिननाया एरैबो जायो जे नेथ', वेट, दान्दिसे सम ने होननानै बुंनाय जायो। बैबायदि थासारियाव इसोरा जोंखौ फोरोंबायसो थायो। अनजाग्रा नायगिरिफोर, बे जाहैबाय बोरै फोरोंनाय, बे जाहैबाय धर्जखौ फोरोंनाय, फोथायनायखौ फोरोंनाय आरो सैसोनानै थानायखौ फोरोंनाय। जुदि नोंथाङा इसोरनिफ्राय फिननायखौ गोबावजों मोनदोंब्ला निराशा जानो नाङा। जुदियाव नोंथाङा बिनि मावनायखौ नुवाखैब्लाबो, इसोरनि मावनायखौ नुवाखैब्लाबो, बियो खामानि मावगासिनो दं। अनजाग्राफोर, दानाब्ला जोङो बाथि बाथ्रायाव फैदोनि, जेरावहाय जोङो आरजनि फिननायखौ मोननो हायाखै। बेनि बाथि जाहोना जानो हागौ गडस विल, इसोरनि इच्छाखौ नागिरनाय एबा जोङो इसोरनि इच्छा बायदि मावनाय। अनजाग्रा नायगिरिफोर, बियो गोबां गोनांथिथार पइन्ट एबा गोनांथिथार बाथ्रा, जेरावहाय गोथार बाइबेला जोंनो बेबायदि बुङो, 1 ज'हननि 5:14 सिरि, आरो इसोरनियाव जोंनि फोथायनाया बेनो, बिनि गोसोजों गोरोबनायखौ जोङो बियोब्ला बियो खोनासङो। अनजाग्रा नायगिरि लोगोफोर, मोनफ्रोमबो आरजनि फिननाया औ मोनगोन होननानै फैया एबा मोनगोन होननानै जाया। येस होननानै मोनफ्रोमबो आरजनि फिननाया बेबायदि जाया। माब्लाबा इसोरा थोंजोङैनो जोंनि बिनायनि सायाव मोना होननानै बुङो, नों बेखौ मोननाय नङा होननानै बुङो, आं नोंनो बेखौ होआ होननानै इसोरा थोंजोङैनो बुङो। मानोना जोंनो मा गोनांथि, जोंनो बबेया गोनांथिसिन जादों बेखौ इसोरा बयनिख्रुइबो मोजांसिन मोनथिगौ। जेरैहाय सासे बिफाया गावनि 12 बैसोनि गथ'नो बाइक बियोब्ला बियो बिनो बाइकखौ होनाय नङा, बेबायदिनो इसोराबो जोंनि बिनायखौ मोनथिगौ, बबे मोजांसिन, बबेया साबसिन जागोन, बबे समाव होनो नांगौ। इसोरा जोंखौ बयनिख्रुइबो मोजांसिन मोनथिगौ। बेयावहाय बियो गावनि सम बायदि होनांगौब्लाबो होगोन आरो होनाङाब्ला होनाय नङा। अनजाग्राफोर, जोंनि थाखाय बबेया मोजां बेखौसो इसोरा जोंनो होयो। इसोरा माब्लाबाबो गोरोन्थिखौ होआ। बेनिखायनो जुदि जोंनि बिनाया जुदि इसोरनि इच्छा बायदि नङाब्ला जोङो मोननाय नङा। अनजाग्राफोर, दानाब्ला जोङो फैदो नेक्स्ट एबा जोबथा पइन्टआव, जेरावहाय जों जे आरजनि फिननायखौ मोननो हायाखै, बेनि जोबथा जाहोन बेनो जादों जाहैबाय गुबुनखौ निमाहा होनो हायै। अनजाग्राफोर, जों गोबां समाव बे बाथ्राखौ सहज साननानै लायो आरो बेखौ जोङो हगारनानै दोनो एबा नुनानैबो नुयै बायदि थायो, मिथिनानैबो मिथियै बायदि थायो जे निमाहा जे होनांगौ जोङो बेखौ गोनांथि होननानै साननानै थाया। बे बिसयाव जिसु ख्रिस्टआ रोखायै एरैहाय बुंदों, मार्कुसनि 10:22 सिरियाव, जेब्ला आरज खालामनो गसङो अब्ला नोंसोरहा सोरनिबा सायाव माबाफोर जेंना साननाय दंब्ला नोंसोरो बिनो निमाहा हो, अब्लानो सोरगोआव थानाय नोंनि बिफायाबो नोंसोरनि गोरोन्थिखौ निमाहा होगोन। अनजाग्राफोर, जों जुदि सोरखौबा बोराबनानै दङब्ला, सोरजोंब्ला सुथुर जानानै दङब्ला, सोरखौबा गाज्रि मोननानै दङब्ला, जों जुदि निमाहाखौनो होआखैब्ला जोंनि बिनाया गोरोन्थि जादों। अनजाग्राफोर, बे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन। जोंनि स्टार्टिंआनो जुदि गोरोन्थिब्ला अब्ला जोंनि आरजनि फिननायखौ जों माबायदि मोनगोन? नङा होमब्ला? जों जुदि सोरखौबा आखेट लानानै, गोसोआव दुखु मोननानै, गोसोआव माबा मोनसे रागा जोंनायखौ लानानै जुदि
जों खामानिखौ मावदोंब्ला आरजखौ खालामदोंब्ला बेयो माब्लाबाबो खोनासंजानाय नङा, फिननाया फैनाय नङा। मानोना जोंनि जागायजेननायानो गोरोन्थि। जों जि आरजखौ खालामदों बे आरज जानाय नङा, बे केबल सोदोबल'सो जागोन, ओरैनो राव रायज्लायनायल'सो जागोन, नाथाय इसोरनिफ्राय फिननाया फैनाय नङा। बेनिखायनो जिसु ख्रिस्ट'आ स्पष्टयै मार्कसनि 11:22 सिरियाव रोखायै बुंखादों, जेब्ला आरज खालामनो गसङो होननानै बुंदों, जेब्ला आरज खालामनो गसङो अब्लानो नोंसोरहा सोरनिबा सायाव माबाफोर जेंना साननाय दंब्ला नोंसोरो बिनो निमाहा होग्रोनांगौ। अनजाग्राफोर, दा बेनिखायनो जोङो निमाहा होनाय खामानिखौ मावनांगौ। निमाहा होनाया गोबां गोनांथिथार। जों जुदि इसोरनिफ्राय हास्थायदोंब्ला, जों निमाहा मोननो थाखाय, इसोरनिफ्राय आरजनि फिननाय मोननो थाखाय, अब्ला जोङो जोंनि सुथुरफोरखौ निमाहा होनो नांगोन। अनजाग्रा लोगो नोंथांमोन, बेफोरनोमोन गासै मोनद' बाथ्राया। मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखिगोन, नोंथांनि जिउआव जुदि जागासिनो दङब्ला, नोंथाङा जुदि आरजनि फिननायखौ मोननो मोनाखैब्ला नोंथाङा आरज खालामनायखौ बन्द खालामनो नाङा। अनजाग्राफोर, नाथाय नोंथाङा नोंथांनि जिउआव गावनियावनो सोंदो जे बे मोनद' पइन्टसफोरा माबाफोर जाना दङ नामा, बे मोनद' पइन्टआ दङ नामा आंनियाव, बेखौ नों गावनियाव नायबिजिरग्रो। सेथि बाथ्रा, आंनि जिउआव माबाफोर फाब दङ नामा बेखौ सों। नैथि, आं जे इसोरनियाव बिदों, बिनायनि मटिभा सैथोना? थामथि, गावखौनो सों, मा आंनि फोथायनाया बोलोगोराना एबा गोगोमना? ब्रैथि, गावखौनो सों, मा आङो धर्जआव दङना? बाथियाव बेखौनो सों, मा आङो इसोरनि हास्थायनायखौ बिनो रोंदोंना? दथियाव गावनियाव सों, आङो सुथुरखौ निमाहा होनो रोंदोंना एबा आङो गुबुनखौ निमाहा होदोंना? बेफोर गासैखौबो सों नोङो आरो नायबिजिर। नाथाय आरज खालामनायखौ बन्द खालामनाङा। नोंथाङा जुदि आरजनि फिननाय मोनाखैब्ला बेफोर गासैखौबो नायबिजिर, नाथाय आरज खालामनायखौ माब्लाबाबो दोनथ'नो नाङा। जुदि नोंथाङा नायबिजिरनानै मोनदोंब्ला नोंथाङा बेफोरखौ गासैखौबो सुद्रायनानै लागोन। दे अब्ला अनजाग्रा नायगिरि लोगो नोंथांमोन, बोसोना बेखिनियानोमोन। जायफोरा गोसो होनानै नायबाय, साफ्रोमबो नायगिरि नोंथांमोनखौ इसोरा बोर होथोंसै। जोबनायाव बेखौनो खावलायबाय, मोनसे लाइक होदो, भिडिअखौ शेयार खालामदो, आरो लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला साबस्क्राइब खालामदो। आरो कमेन्टआव मोनसे बाथ्राखौ लिरदो, नोंथांमोननिफ्राय मोन्थिनो हास्थायदों नोंथाङा सासे निमाहा होग्रा सुबुंनि। नोंथाङा येस बा येस, नो बा नो लिरदो। थेंक इउ।